बिटिआर सरकारनिफ्राय हादरारि आरो मुलुगनां थाखोनि गेलेमु बादायलायनायाव बान्था मोननो हानाय गेलेगिरिफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होदों। खुलुमबाय, बड'सा नायगिरिफोरखौ बरायबाय आं रिमा बसुमतारी। बिटिआर हालामनिफ्राय नेशनेल आरो इन्टारनेशनेल थाखोनि गेलेमु बादायलायनायफोराव गेलेनानै बान्था मोनबोनो हानाय गेलेगिरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइनि चेक बिलाइजों लोगोसे मान बिलाइ गथायदों। बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि बाथौफुरियाव थानाय जिला गेलेमु कमप्लेक्सआव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों मुलुगनां थाखोनि गोलाव खारनाय बादायलायनायाव बान्था मोनबोनाय कुन्जुलता बर'नो 2 लाख रांनि चेक बिलाइखौ गथायनानै होनाय जादों। बेनि अनगायै गोजोन नार्जारी, शरद बसुमतारी, अन्जन कुमार सिंहा आरो करुणा कान्त अजा बिथांमोननो 25,000 आरो हादरनां थाखोनि गेलेमु बादायलायनायाव गेलेनाय सा 59 गेलेगिरिफोरनोबो 10,000 रांनि अनसुंथाइखौ गथायनानै होयो बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बोसोरफ्रोमबो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय माहारियारि आरो मुलुगनाङारि गेलेनानै जायफोरा बान्था मोननो हायो बिथांमोननो रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जायो, बेखौ होनाय जादों। आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मा, जायफोरा आगु गेलेग्रा बेखौ जोङो अनसुंथाइ हिसाबै होनाय जायो, बेखौबो होदों। गासै जोंहा माहारिनां गेलेनाय एबा नेसनेल गेलेनायाव 59 गेलेगिरिफोरनो होनाय जादों आरो मुलुगनां गेलेनायाव जोङो 2 लोगोसे जोंनि आगु गेलेगिरि बिथांमोननो 3 जों होनाय जादों। लोगोसेयैनो नैबे बाक्सा जिल्लानि बे मुसलपुराव जोंहा स्पर्ट्स हस्टेल, बे स्पर्ट्स हस्टेलखौबो जोङो दिनै बेखेवनाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो स्कप होनो नागिरदों। जोङो 4-मोनबासो जों इभेन्टखौ सायख'नानै देग्लायनिफ्राय बेयाव थानानै सोलोंनायनि जि बेबस्था, बे बेबस्थाखौ जों सरकारनिफ्राय लानो नागिरदों। नंगौ, जोङो थांनाय 9 खालार मार्चनि जोंहा एग्जिकिउटिभ काउन्सिल जादोंमोन। बे एग्जिकिउटिभ काउन्सिलाव जोङो बिटिआरनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो साब डिभिजन लेभेलनि जोङो अफिसार एबा मावखुलि स्पर्ट्सनि जोङो बानायनो नागिरदों साब डिभिजनेल लेभेलाव, मोनफ्रोमबो साब डिभिजनाव। आरो बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जे आगुआ जोंनि स्पर्ट्सआ जिल्ला लेभेलाव दङमोन, दायो साब डिभिजनाव थांनाय लोगो लोगो जोंनि गेलेगिरि बिथांमोना जोंजों सरकारजों गेलेगिरिजों बा खेलारि जायफोर दैदेनो बिथांमोनजों जोंहा खाथि सोमोन्दो थागोन आरो जों बिथांमोनखौ मोजाङै नायनो हागोन। आरो बिनि अनगायैबो जोङो गोबां आसनि जोङो लादों, जायफोर आसनिखौ जोङो गेलेगिरि बिथांमोननो फैबाय थानाय समाव जोङो होनो नागिरदों। बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जोंनि बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि खाबुआ गैया, नाथाय गेलेगिरि गोबां दङ। बे गेलेगिरिफ्रा बे सरकारनिफ्राय खाबुखौ मोननो हागोन। आं गेलेगिरि बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंनि गोबां गेलेगिरि दङ जायफोरा इण्डियान अलिम्पिक एस'सिएशनजों गनायजायै गेमफोरखौ गेलेयो। बेयाव गेलेनानै बान्था मोनोब्लाबो सरकारनिफ्राय बे सार्टिफिकेटआबो जेबो खामानि होआ आरो सम लोगोसे रांखावरिल'सो खहा जायो। बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे एवारनेस केम्प खालामनो नागिरदों। सारा बिटिसिआव जोङो एवारनेस मोनसे लाबोगोन, जायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि आरो बिगोमाफोरा मोन्थिनो हायो जे बबे गेमखौ जोङो गेलेयोब्ला जों थाबैनो जौगानो हायो आरो बबे गेमखौ गेलेयोब्ला जोंहा जोंनि गेलेनायनि जि बेसेन, बे बेसेना ओरैनो थाङा। दा बेखायनो खावलायगोन आङो, जायफोर गेलेनाय गेम, बे गेमफोरा अलिम्पिक एस'सिएशनजों गनायजानाय, बेबायदि गेलेनायखौसो जोंनि गेलेगिरिफ्रा गेलेनांगौ। आं बेखौनो खावलायो। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, गेम्स एन्ड स्पर्ट्स, फिजिकेल एडुकेशन, स्मार्ट क्लास, आर्ट एन्ड मिउजिक क्लास, कचिं आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 9954852542, 9435759226 आरो 6001899387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।